दिनै पानेरि समष्टियाव भिसिडिसिनि गेजेराव खेल महाराना जागायजेनबाय। भिसिडिसियाव जोंहा जि बादायलायनायमोन बे जोबनानै बिनिफ्राय जायफ्रा सेलेक्ट जानानै फैबाय बिसोर दा भिसिडिसिनि गेजेराव कम्पिटिसन जासिगोन। बिनि उनाव पानेरि समष्टि जानानै बिसोरो जिल्लायाव बाहागो लाहैगोन। ओंखायनो आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों जे बे जिथु खेल महारान बेवहाय जोंनि मानगेरे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जिबायदि मोनसे सानस्रिजों मोनफ्रोमबो गामियावनो जायफ्रा बायदिसिना खेलायाव रोंगौथि गोनां दं बिथांमोनखौ बोरैहाय गोजौ फारसे लाबोनो हायो, बिथांमोनखौ बोरै दिहुननो हायो, बिनि थाखाय बे खेल महाराननि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेजों भिसिडिसि लेभेलाव गेलेनानै गमामायैनो गोबां गेलेग्रा लाइमोनफोरखौ दिनै बेवहाय सफैहोनो हादों। दिनै गासै भिसिडिसियावनो गोबांथार गेलेगिरिफ्रा गामि ओनसोलनिफ्राय सफैदों। आं सानो बिनि गेजेरजों जोंनि गामि सिंनिफ्रायबो गोबां गेलेगिरिफ्रा मोनसे समाव स्टेट, नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेहैनो हागोन आरो मोजां मेडेल मोनबोगोन आरो गावबा गावनि जिउखौबो बे गेलेनायनि गेजेरजों बिसोरो मोजाङै गायसनलांनो हागोन। सर, जों दिनैनि दिनाव नुनो मोनो बिटिआरआव गोदान गोबां नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेगिरि बा गल्ड मेडेलिस्ट मोनबोनो हादों। बिथांमोननि थाखाय आसाम सोरखार बा बिटिआर सोरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ नङा, गासिबो बेवहाय गभर्नमेन्टआ मोनसे आयेन खालामनानै दोनबाय, नेम खान्थि खालामनानै दोनबाय। जायफ्रा नेशनेल लेभेल, इन्टारनेशनेल लेभेल मेडेल मोनबोगोन बिथांमोनहा साख्रि मोनगोन। दा बे गासिबो क्लियार खासै। बिनि उनाव जाय गेलेगिरिफ्रा मेडेल मोनगोन नाथाय साख्रि जुदि बिसोरो मोनसे पर्यायाव बिसोर साख्रि मोना, बिसोरो मोनसे पेन्सन 10,000 10,000 ना आमार पेन्सनर बेबस्था दङ आरो पेन्सननि राहा। गतिके बयबो बे गेलेगिरिफ्रा पेन्सन मोनगोन, नाथाय बिसोरो मोनसे रोखोमनि मेडेल मोनबोनांगोन। ओंखायनो दा खेला गेलेनायनि गेजेरजोंबो गावबा गाव जिबनखौ गायसननो हायो। नाथायबा सार, बिथांमोना गोजौ लेभेलनि बा गोजौ थाखोनि गेमखौ गेलेनो थाखाय सोरखारनिसिम अनसुंथाइ नागिरदों। नङा, सरकाराथ' गासिबखौबो नायनानै होनो हाया। गतिके गेलेगिरिया गावनो बेफोरखौ एरेन्ज खालामनांगोन। गावनि न'खर, गावनि बाय बाहागि, गावखौ मोजां मोनग्रा जायगानि मानसि, ओनसोलनि मानसि बिसोरनिफ्राय अनसुंथाइखौ लानानैबाबो आवगायलांनांगौ। आरो मोनसे खोथाया जाहैबाय बेवहाय गासिबो इभेन्ट्सफोरनि एस'सियेसन थायो आरो एस'सियेसनफ्रा बेफोरखौ मदद खालामनानै होयो। गतिके मोजां गेलेयोब्ला आं सानो रांखान्थियारि मददनिबो जेबो आंखाल गैया। बे एस'सियेसनफ्रा बेखौ एरेन्ज खालामना होयो आरो जेला अलिम्पिक लेभेल सहैगोन बा इन्टारनेशनेल गेलेहैगोन अब्ला बिनि थाखाय सरकारा गोबां बेबस्था लानाय जायो। दिनै लाभलिनानि गासिबो कचिं प्रेक्टिस खालामनायनि खरसाखौ आसाम सरकारा बानदों। दा बेबायदिनो जुदि मोजां गेलेगिरिब्ला सरकारा गोजौ थाखोआव गेलेनाय मानसिफोरनि थाखाय नांगौ रोखोमनि अनसुंथाइखौ होयो। सर, नैबे समाव गेलेनाय बिथिङाव बांसिन गोसो होनायखौ नुदों, नाथाय हारिमु बिथिङाव मा जायो? कालसारनि बिथिङाव एखे हारिमुआवबो बेनो दा सांस्कृतिक बे महारानखौ दा खालामगासिनो दङ आरो बेनि गेजेरजोंबो बेखौनो नाजानाय जादों जे कालसारनि बिथिङावबो मोसानाय मुसुरनाय खननाय बिनि रोंगौथि थानाय मानसिफोरखौ बोरैहाय गोजौ थाखोसिम लाबोनो हायो। गतिके बिनिबो राहा लानाय जादों आरो दा बे जागासिनो दं आरो बे पर्यायाव निश्चय सहैगोन। बेसेसिम गोबावसिम थागोन बे सार? ना बे 1 जानुवारियाव जोबगोन। गासिबो जिल्ला पर्याय आरो स्टेट लेभेलसिम 1 जानुवारिनि गेजेराव जोबगोन। दा जोंनि बेरगावआव दिनै स्पर्ट्सआ 8 तारिखआव जोबगोन। 8 डिसेम्बर खालि बेवहाय जोबथा आरो 8 डिसेम्बरावनो गासिबो चेम्पियन सेलेक्ट जानानै ओमफ्राय डिस्ट्रिक्टनि थाखाय प्लेयार सिलेक्सन खालामनानै बिसोर डिस्ट्रिक्ट लेभेलाव इन्टार कन्स्टिट्युन्सि कम्पिटिशनाव बाहागो लाहैगोन। ठीक है सर। আজি আমি আমার LAC লেভেল খেল মারান প্রোগ্রাম ইনগ্রেট করেছো ওদালগুড়ি ডিস্ট্রিক্টত। প্রথম আমার পানেরি LAC আজি ইনগ্রেশন হয়েছে। তাতে আমার অনারেবল স্পিকার স্যার অফ আসাম লেজিসলেটিভ এসেম্বলি শ্রী বিশ্বজিৎ দাইমারি স্যার তেখেতৰ আহিছিল, প্ৰিচাইড কৰিছিলে আৰু প্ৰগ্ৰামটো ইনগ্ৰেট কৰিছে। আমাৰ 5টা স্পৰ্টছ ইভেণ্ট আছে: এথলেটিক্স, খো-খো, কাবাডী, ফুটবল আৰু ভলীবল। গোটেই টিমছ আহিছে। VCDC যেহেতু সিলেক্টেড টিমস আছে, গোটেই টিমস আমার ইয়াতে আইছে। আমার পানেরি LACত 30 VCDCs আছে। তো 30 টিমস হ্যাভ এসেম্বলড হিয়ার আৰু আজিৰ পৰা এইটো ইভেণ্ট হোৱাৰ পাছত প্ৰত্যেক 5টা ডিচিপ্লিনত এইটো ইভেণ্টছ হ'ব। আৰু আফটাৰ দ্য ইভেণ্ট যেহেতু
ফাইনেল সিলেক্টেড টিম হ'ব এইটো আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট লৈ যাব এণ্ড থাৰ্ড ষ্টেজ আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট লেভেল টুৰ্ণামেণ্ট হ'ব যিহেতু আমাৰ অলৰেডি প্লেনিং চলি আছে স্পৰ্টছ পাৰ্চন লগত বহুত ভাল এনথুজিয়াজম আছে দে আৰ ভেৰি মটিভেটেড এণ্ড দে হেভ আ ভেৰি হাই স্পিৰিটছ ফৰ উইনিং দ্য গেমছ খেলুৱৈসকলক কি তো খেলৰ বহুত ভাল এনথুজিয়াজম আছে পাৰ্টিচিপেশ্যনো বহুত ভাল আছে আৰু মই আশা কৰোঁ আমি ওদালগুৰি জিলাৰ ভেৰি টেলেণ্টেড প্লেয়াৰ আইডেণ্টিফাই কৰিব পাৰিম যিহেতু আমাৰ ষ্টেট লেভেল এণ্ড ইভেন নেশ্যনেল লেভেলত যাব পাৰিব থেংক ইউ